खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आं दोंसे बर'फानि मेथाइ खननो सानदों बे मेथाइनि मुङानो जाहैबाय बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दोंसे मेथाइ नोंथांमोना गोरोन्थि जायोब्ला आंखौ निमाहा होगोनखौ मिजिंथिबाय बयबो अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट आरो फल' खालामनो दाबाव नोंथांमोना खोनासंबानो जाबाय बड'फानो बर'नि बिफा जारिमिनारि बर'नि आंगो बरागारि गामियाव जोनोम मोननाय जात बर' बिमानि गोरबोनिफ्राय हारायै मेलेमै आरो गोसोयै नोंनि असे बर' फिसा बड'फानो बर'नि बिफा निखावरि नखराव जोनोम मोननानैबो जौगासार सोलोंथाइ लानो हादोंमोन नों हायोमोन सोरजिनो गावनिल' गंसे गोजोन देरा नाथाय गोग्लैसोना थानाय हारिफोरखौ बोखांनो नोंनि रोंगौथिनि गेजेरजों दिन्थिलांबाय माबोरै जुजिनानै थांना थानांगौ हारिया मा बड'फानो बर'नि बिफा दान्दिसे आजों जिरायनाय गैयै अबसे ओंखाम जानो सम गैयै नों बारहुंखा बायदि फैनानै मावनानै दिन्थिलांबाय फोरोंलांबाय इयुन जोलैनो बड'लेण्ड सोरजिनो बर' हारिनो दिनै नङाब्ला सिनायथि गोमाबायमोन हारिया गोदो उन्दुहाबना थाबायमोन आन्दायना बड'फानो बर'नि बिफा जांख्रिखांनायनि लामा गेजेराव अबथिरा नोंनि जिउ गोमानायाव जोंनि गोरबोआव जोबनो रोङै दुखु गालांबाय नोंनि मुङा अलंबार जानानै दान्दिसे साया माया
थेंक इउ गोजोनथोंसै खुलुमबाय बयबो अन्नानै साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट एन्ड फल' खालामनो दाबाव